थ' लोगोफोर नुकुल ब्लकआ आसाम राइड मारिगोन आरो ना आपार आसाम राइड मारिगोन आरो ना नुकुल ब्लकआ मार्चनि 7 तारिख स' नोंथांमोना जुदि 3 तारिखे थांगोन 7 तारिख खालि बेयाव माने राइडआ पुरा फिक्स जागोन आरो ना 3 तारिख खालिथ' थांनानै बेयाव गुवाहाटीखौ लांगोन बिनि गुवाहाटीखौ लांगोन माने जिउखौ लांगोन आरो ना माने गाइस नै माने गोबाङानो आंखौ कमेन्टआव बुंबाय थादों माने आङो 27आव माने गुवाहाटीखौ दिन्थिनो खोथा मोनना गाइस ओमफ्राय खिथिनो हायैनि थाखाय मानसिफ्रा माने आंखौ एसे दुखु मोनदों जानो हानाय आरो ना हेल' गाइस हेल' गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ बहुत गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोगोन आरो ना लोगोफोर शिवरात्रिनि भिडिअ स' आं दा खराबारि थांगोन आरो हेरिम्बा मन्दिर स' बेयाव जोंना नुकुल ब्लकआबो दोङो माने दहाय आं कल खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय बे समावनो डाइरेक्टलि माने मोनफैखानाय थादों आरो ना मोनफैखादों थारमाने नुकुल ब्लकआ स' नुकुल ब्लक आंनि चेनेलावबो नोंथांमोना नुदों मोनसे स' दिनै आरो बेलेग माने भिडिअ जागोन आरो ना स' नोंथांमोना स्किप खालामालासेनो जोबजासे आंनि भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना स' डाइरेक्ट भ्लगाव थांनोसै आरो ना बाय दा भेरगाव मोनहैबाय भेरगाव सारिआलि भेरगाव सारिआलि मोनहैबाय लोगोफोर बेनो लोगोफोर दा मोनहैसिगोन आरोना जेरै गारिफोराबो साला ओरैबा बेनो जोंना भेरगाव सारिआलि लानाय लोगोफोर सारिआलि भेरगाव थ' लोगोफोर खयाब्रि टाउन बेनो आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो थ' लोगोफोर आरो बारा गोबाव गैला आरोना मोनहैसिगोन हिरिम्बा बाथौ मन्दिरखौ स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माने बहुत बार फायसोदो आरोना बेनिखायनो आं भइस रेकर्ड खालामनांगौ जादों आरोना स' नोंथांमोना हामा मोननाङा आरोना भइस रेकर्डसो खालामबाय स' नायलांबाय थादो जानो हागौ ना नोंसोरो माने बार फैबाय थादों ना बार बारसोदो थारमाने बहुत माने गारियाव फैदों ना गारियाबो स्पिड सालायदो स' बेनिखायनो माने बारनि एसे माबाखौ एसे माबा दिक्कत जागोन आरो ना प्रब्लेम जागोन स' बेखौ जिंगासिनाङा हामा मोननाङा आरो ना लोगोफोरा स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर आं भिडिअ सानफ्रोमबो होयैनि जाहोनानो जाबाय माने आंनि मा होनो जेनेबा केमेराया बारा मोजां नङा आरोना स' बेनिखायनो आं माने सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांनिसिम स' बेखौ जिंगासिनाङा सरि बिनाय थाबाय आरोना गासैनिसिमबो आंनि भिउवार्स आंनि साबस्क्राइबारफोरखौ माने सरि बिनाय थाबाय सरि थ' फाइनालि दा हिरिम्बा बाथौ मन्दिराव मोनहैबाय आरोना मोनहैबाय माने आं नुहुरबाय आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअ नुवाखै माने नुहुरसिगोन ओइथिंनो आं नुबाय थादों स' नोंथांमोनखौ मोजाङै खिथिगोन ना लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय नैथिंनो आं नुहुरबाय नैथिंनो सान्दुं दुंनायदो नुवाखै दे लोगोफोरा सान्दुं दुंनायदो नुवाखै थारमाने लोगोफोरा ओइ अलपमान स्ल' कर गारिखौ जुग माने बारा गोसो फैबाथाय एकदम बारानो एकदम डेन्जार माबायोलै आं स्टेन्डबो लायाखै आखाइजोंनो माबा खालामदो लोगोफोर स' माने दा मा बुंनो आरोना एकदम धामाका जागोन थारमाने दिनैनि भिडिअआ एकदम स' नोंथांमोना जाहाथे नायलांबाय थायो फाइनालि हिरिम्बा मन्दिर गेटआव आगान सुरबायनो आंना लोगोफोर हिरिम्बा मन्दिरनि गेट नायनो हागोन स' आं नुकुल ब्लकखौ कल खालामदो इयावनो दोङोनो माथिं दोङो आं सिङाव हाबलांनि दे लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम मानसि फायदो फायनाया दोंसाबो मानसिफोरालाय आंनि लोगोफोरा ओइथिं थांदो दा आं हारसिं इथिं फायदो आरोना हिरिम्बा मन्दिर आरो आंनि आगोलनि भिडिअआबो नुदो नोंथांमोना थ' लोगोफोर नुकुल ब्लकखौ लोगो मोनबाय खिन्थु लोगो मोनबाय नुबायनो आङो ना स' इयो जना दोङो हायाव जना दोङो नुकुल ब्लक हेलौ नामा बेसां गोबाव जाबाय बापरे बा 1 घन्टा जाबाय बापरे आं नोंखौ आरो फायगोन होननानै आं मिथिया आं कलसो खालामदोंमोन आरोना फायगोन ना फाया होननानै हिरिम्बायाव थ' माने आंनिया बिदि गोदो फायनाय टारगेट गैयामोन आरो थ' आरो दिनै माने शिब जाथोखाय ओरैनो मन्दिराव थांनानै फायनो होननानै फायनाय जाबाय ओमफ्राय दा नै आङो ब्र'खौबो लोगो मोनना बहुत मोजां नांबाय आरोना गाइस माने दिनै खननै लोगो मोनबाय आरोना नुकुल ब्लकखौ स'
नोंथांमोनाबो नुदों आंनि चेनेलाव माने मोनसे भिडिअ हगारखाबाय हिरिम्बा मन्दिरावबो ओमफ्राय आं बांद्राय खिथिबाय थाला आरोना हिरिम्बा मन्दिरखौ नोंथांमोनासो माने नुखाबायना बेनिखायनो आरोना आगोलावबो हिरिम्बा मन्दिरावनो ब्र'खौ खनसे लोगो मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय आरो दिनै लोगो मोना बांसिन मोजां नांबाय नै आंनिया फथायना हला जोब्बायलै गाइस खुलुमना फैदोंमोन ना नै दा आरो सिङावबो हाबनो हाला आङो माने जोंना मानसि थैनाया बोसोरसे जायाखैना आबैया थैनाया बेखौ खबर हरदोंमोन आङो स' बे फैनो हायासै आरो माने बिहा प्रब्लेमनि थाखाय स' दा मा बुङो एसेसो माने आंनि चेनेलनि गेजेरजों आरोना नोङो थ' ब्र'खौ सापर्ट होबानो जाबाय माने ब्र'आबो जोबोद खस्थ' खालामदों आरोना इदि गोदो माने खदाय इदि गोदो दैलि ब्लग खालामनो हायाबाबो माने जिखिनि हायो माने खस्थ' खालामनानै इदि गोदोनो ब्लग भिडिअ खालामबाय थाखादो थ' आं नायोबो आरो स्टेटासफोराव लिंक होबाय थायोना लिंक होबाय थानायावबो आङो नायबाय थायो बेनिखायनो नोंथांमोना एसे सापर्ट होबा मोजां जायो आरोना ब्र'खौ थ' आंखौबो सोरबा जुदि सिनायनाय दोङोबा नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय दे गाइस ब्र'खौ थ' माने होनबा इदि गोदो खस्थ' खालामबा माने एसे सापर्ट होबा आरो मोजां नाङो आरो आं इनि लिंकखौ होना दोनगोन ना आरो माने होबायनो आरो माने होगोन आरोना दिनै स' नोंथांमोना माने इखौ माने ओरैबायदि मोजां भिडिअ लाबोयो आरोना स' माने इहा माने इया सुक्ले पार्क नावकाटा पार्कआव आरोना नावकाटा पार्कआव 27 तारिख मोन ने 27 तारिख मोन बे खालि जेनेबा बिनि गयारिदो एसे माबा जिएफदो एसे भिडिअ लाबोनायनि खोथामोन आरो स' बेखौनो आंबो थांनो मायदोंमोन आरोना स' इखौ आं कल खालामबाय दिनै फैगोन ना फैया होननानै स' बिना गयारिया माबा लोमजाबायनो स' बिनिखायनो माने भिडिअखौ लाबोनो हायासै आरोना माने नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो गयारिदो दा गयारिखौ माने मिट खालामनो हायासै नङा होमबा थ' लोगोफोर नुकुल ब्लकआ आसाम राइड मारिगोन आरोना आपार आसाम राइड मारिगोन आरोना नुकुल ब्लकआ मार्चनि 7 तारिख स' नोंथांमोना जुदि 3 तारिखे थांगोन 7 तारिख खालि बेयाव माने राइडआ पुरा फिक्स जागोन आरोना 3 तारिख खालिथ' थांनानै बेयाव गवारिखौ लांगोन बिनि गवारिखौ लांगोननो माने जिपखौ लांगोन आरोना थ' माने गाइस नै माने गोबाङानो आंखौ कमेन्टआव बुंबाय थादों माने आङो 27आव माने गयारिखौ दिन्थिनो लागा खोथामोन ना गाइस ओमफ्राय खिथिनो हायिनि थाखाय मानसिफोरा माने आंखौ एसे दुखु मोनदों जानो हानाय आरोना बेनिखायनो जियानो जाया मानो गाइस आरो मानसिया माला मा जायो रावबो मिथिखायाना बेनिखायनो आंबो बिदि जागोन होननानै मिथिलासिनो 27 तारिखखौ माने 1 इयार्सनि माने आङो डेटखौ फिक्स खालामदोंमोन आरोना ओमफ्राय सुक्ला पार्कआव गोबां मानसियानो मिट खालामनो होननानै आंखौ नेदोंमोननो खिन्थु आङो लास्टाव मोना नैदि गोदै टाइमाव थांदो दे होमबाबो आङो खानैसोखौ लोगो मोनदो आरोना ओमफ्राय आं बहुत हेपि नांदों आंबो आरो दा बेलेगफ्रा लोगो मोननाया बहुत दुखु नांदो थ' बेनिखायनो आङो दा आपार आसामाव थांनो नागिरदों आरोना जन्नायाव नैबे दिनै 1 तारिख ना मार्चनि ओमफ्राय आङो 4 बा 3 तारिखआव थांगोन आरोना 3 तारिखसोआव थांगोन नोंथांमोना नुगोन आरो टेनसन गैया आरो नै जोंहा ब्र'नि चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरोना आरो जुदि आंखौ सिनाय सोरबा दोङोबा थ' ब्र'खौ सापर्ट होबानो जाबाय बिखौथ' सिनायखागोन माने आंनिफ्राय माने गोजौ लेभेलनि इउटिउबार एखेसो जागोन टेनसन गैया माने पुरा हिबि माने भिडिअ लाबोयो गोन्दो बिथाङा माने नोंथांमोना नायबानो मिथिगोन आरोना एकदम मोजां ओरैबायदि मोजां कन्टेन्ट लाबोयो आरोना बिथाङा माने बुहुत खस्थ' खालामो दे आं सानफ्रोमबो इनि भिडिअ लाइक कमेन्ट शेयार माने पुरा खालामखायो नङा होमबा आं वाट्सआपआवबो स्टेटास होलायो कमेन्ट लाइक माने आं खालामखायो आरोना माने ओरैबायदि मोजां कन्टेन्ट लाबोयो माने मोजां नाङो ओमफ्राय इनि रायलायनायफोराबो मोजां नाङो ओमफ्राय मोजां भिडिअ लाबोयो आरोना बिथाङा माने पुरा फुल सापर्ट होबानो जाबाय दे लोगोफोरा माने आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोना आरोना लोगोफोरा बिखौ पुरा फुल सापर्ट होबानो जाबाय ब्र'खौबो सापर्ट हो थ' नोंथांमोनाथ' मिथिखायो दा ब्र'आ माबायदि खस्थ' खालामो थ' माने दैलि भिडिअ होनो हायाबाबो माने जे खालामो माने खस्थ' खालामनानै कन्टेन्टखौ लाना फैयो आरोना मोजां थ' बेनिखायनो सापर्ट होबाय थाबा आरो गोसोफोरा मोजां नाङो आरो जुदि नोंथांमोना जुदि कमेन्ट होबाय थायोबा आरो भिडिअ खालामनो इन्टारेस्ट जायो आरोना बेनो आरो खोथाया थ' बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरो ओमफ्राय दा जोङो हिरिम्बा मन्दिराव फैदो हिरिम्बा मन्दिराव एसे गिदिंना थांनोसै नोंथांमोना चेनेलावबो नुगोन दे ब्र'खौ दोङो आरो हिरिम्बा मन्दिरा इथिं थ' लोगोफोर बिथाङाबो सासे इउटुबार आरोना सारा बेंकक इउटुबनि चेनेलनि नामा आरोना सारा बेंकक माने आरएस ना आरएस 200 बिथाङा राइड लाबोबाय थायो आरोना स' नोंथाङाबो सापर्ट खालामदो माने जोंहा जेनेबा जेरै जोंना मा होनो जेनेबा जोंना नुकुल ब्लग नोंथांमोना सिनायो जानो हागौ नोंथांमोना बिनि भिडिअ नङा होमबा स' नुकुल ब्लगखौ जेरै जेनेबा नोंथांमोना अनो सापर्ट होयो स' बिथांखौबो माने सारा बेंकक चेनेलखौबो बिथांखौबो माने मोजाङै अनो बा सापर्ट खालामो बिथाङाबो जाहाथे मोजां माने गोजौ लेभेलनि जेनेबा इउटुबार जानानै जाहाथे बिथाङाबो जोंनि बर' हारिनि एसे नाम जाथों आरोना बिथाङाबो नङा होमबा स'
नोंथाङा दा आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथाङा एसे माबाफोर फोरमायना हरदो आरोना आदसा नै आं जेबो बुंथ'लायमोन थारमाने नै ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामलां आरो आंखौ सोरबाफोर सिनायनाय दंब्ला आंखौबो सापर्ट खालाम बिदिनो बयबो सापर्ट खालामलायो आरो न' गावबा गावनो गावबा गाव जोंना बर'दो बर' सापर्ट खालामलायाबा मा जागोन नङा होमबा नोंथाङा माने नायनानै जाहाथे साबसक्राइब बा लाइक कमेन्ट खालामालासिनो नोंथांमोना थाङा आरोना माने जोंनि बर'दो बर' नोंथांमोना जुदि जोंनि बर'खौ सापर्ट होलायबा गुबुन हारिफोरा बहाथो सापर्ट होगोन बा लाइक साबसक्राइब कमेन्ट बोरै अनगोन सापर्ट होगोन नङा होमबा स' जोंना बर'जोंनो बर' जेनेबा जों सापर्ट खालामलायलायगोन आरोना स' जुदि नोंथांमोना जेनेबा सापर्ट खालामा जोंनि बर' हारिया ओरैनो इदिनो थांगोन आरोना स' एसे आरो माबाफोर बुंनांगौ दोङोबा एसे बुंनो होदो लोगोफोर दा बुंथ'ला नामा दा जेबो बुंथ'ला ना नोंथाङा भिडिअ खालामनानै फायदो दां माथो खालामना फैदो भिडिअ खालामनानै फायदो बिनि लिंकखौबो आं होगोन दे नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नङा होमबा